खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 4 जानुवारि सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखराव गोदान आलासि फैनो हागौ, बयबो खुसिजोंनो साग्लोबसारगोन। बृष राशि। हरखाबै गोजान लामा दावबायनांनो हागौ, नुफेरै जायगाखौ नुनो मोनगोन। मिथुन राशि। बिसि फिसायनि गेजेराव नांलायलायनो हागौ, नखर संसाराव गोजोन गैयै जागोन। कर्क राशि। माबा मोनसे मुवा खहा जानो हागौ, गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन। सिंह राशि। सानै आंगोनि गेजेराव अनलायनाया बांगोन, रंजा खुसिजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि। रावनिबो मोजां बाथ्रा खोनासंनाय नङा, गावनि अहंखारजोंनो सोलिनो नाजागोन। तुला राशि। गावखौनो सासे गोख्रों आरो गियानि सुबुं होनना फसंना लानो हागोन, समाजाव मान सन्मान बांगोन। वृश्चिक राशि। नखराव धोन दौलतफोरा जोबस्रांलांनो हागौ, गोबां दुखु जारला सहायनांगोन। धनु राशि। जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा, मोनसे जायगायावनो दिदोमै थानो गोसो जागोन। मकर राशि। नंखाय दायाव सोरजोंबा फान्दाय जानो हागौ, गुबुनजों गाज्रि मुं सुजागोन। कुम्भ राशि। रांखावरि आरजिना लानो हागोन, बेफार फालांगि बायदियाव मुलाम्फा गोनां जागोन। मीन राशि। गावनि आंगोजों नागारना थांजानो हागौ, गोसोआ दुखुजोंनो बायग्लिलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।